बेखौ आलारि बाथिखौ सावनो (1990) मायथाइनि 1 मे दिनैनि सानखालि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जादोंमोन। दा बे साना बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव सान। जुदिअ बिथाङा रुंसारि जादोंमोन, बिथाङा जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव, साफ्रोमबो बर' फिसानि गेजेराव गावनि जेनाखि भिजन मिशन बा मावथांखि बानबुंथि बेखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव बेगर फोनानै गालांदोंमोन आरो बेनिनो सुरुबै दिनै जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोङो दावगालांनांगोन आरो खामानि मावनांगोन। बिथांनि जेनाखि थांखि, जेनाखि सिमां, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, दा गेरेमसा हारि दानांगौबा जोङो बिथांनि जेनाखि बानबुंथि, बिथांनि जेनाखि दिन्थिनाय लामा, जोङो बे दिन्थिनाय लामाजों साफ्रोमबो बर' फिसाया दावबायलांनांगोन बा हान्थिनांगोन। अब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन। दिनैनि बे UN एकाडेमियाबो मोनसे बिथांनिनो गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमांनिनो मोनसे बाहागो आरो बे UN एकाडेमियाव दिनै रुनिखातानि UN एकाडेमियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननानै बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनहा गेटनिफ्राय हाबनाय लोगो लोगोनो जोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ नुनानै, बिथांनि महरखौ नुनानै जाहाथे बिथांनि बुंलांनाय बोसोनफोर, जाहाथे बिथांनि दिन्थिलांनाय लामाफोर, बेफोरो जोंनि गोसोआव, जोंनि खर' मेलेमाव रोखा रोखा नुजाफैयो। बेखौनो थांखिनानै जोङो बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जादों आरो बेखेवनाय जादों। दा बेनोल' मोनसे उपाय, बर' हारिया गोजौआव थांनांगौबा, बर' हारिया हारि महरै थांनानै थानांगौबा, बुहुमाव गोसारनांगौबा जोङो बिथांनि दिन्थिनाय लामाजों थाबायथारनांगोन।